लासै सलायबाय ला सेक्रेटारि आयौ खर' गिदिं बुथारबाय गोबावनो जोबथारबाय बेदर मोनजानायनि खोथा दंलै आहा बस आरो लुफाथिनि दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गिन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिब्दिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदो नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नोमफायासो आंखौ हाबा खालामना लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौ बाजादोना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नुलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं टाइम टेक होनां